खायमानि सिमिनि जों वान थमानि जोंनि खुमलुं इको पार्क दैबो लंद्राय इको पार्क दैबो जोंनि गेस्ट हाउस बुकिं खायनायनि बागै खायसे अनलाइन पेमेन्ट सिस्टेम अनलाइन मेथड खायनायनि बागै जों अनेक प्रक्रिया चललांलायमोन आरो बिसिं तेनि जों लखा जोंनि बेसाङाव फायस' फायजा HDFC नि ब्रान्च मेनेजार दैबो रिजनल मेनेजार फायस' फायजा बर'नो बेलाय के हामबाय जों बर'नि प्रसेस जाबाय जोंनि इमान साक्सेस इनका जों ओ पानावतीबो फायस' फायजा रोना बर'म रोनानि मोसौबो फायस' फायजा जोंनि EM फरेस्ट दै एग्रि दैबो EM फिसारि ARDB दैबो फायस' फायजा जोंनि MLA बिसिजित कलय दैबो फायस' फायजा जोंनि MDC गणेश देवबर्मा थाङै फायसा जोंनि ब्रह्मगोनां रबीन्द्र देवबर्मा EM सोहेल देवबर्मा EM दैबो MLA ब्रह्मगोनां स्वप्ना देवबर्मा फायस' फायजा जोंनि बेंकनि जत HDFC नि जत कर्मी दैबो जोंनि एडिशनल CEO जनरल नेंगु फायस' फायजा चेयरमैन जॉइंट चेयरमैन दैबो सब जनरल चेयरमैन दैबो फरेस्ट नि जत कर्मी दिनैनि ओ सामुंगो बर'नि साक्थार मुंबायनो वाकई जराव फानो जों महै कैसे नायथाव प्रग्राम खालामनांखा होनबाङै जत फरेस्ट कर्मी रनो हामबायमा याफोर आं बेसिक साया दानिके आबावनि जबनि साथे साथे जों बेहायनो जोंनि कास्टमार विजिटर रनो जों फेसिलिटी रयनाया हिनके बर'नि दिगदारि नांगौ बर' ब्लेक कस्ट मावो होनबाङै जों QR कोड HDFC बाय जों एकाउंट खुलावो आरो स्कैन खायु पे खायमानाय खुमलुं पार्कआव थांनो बागै पे खायमानाय लगे लगेनो बर'नि टिकेट हार्ड कपि मानाय हार्ड कपि बायनो अ जागा हावै मानाय आगे जे मैनुअल सिस्टम बाय टिकेट रय तमनि आबो बुतमनाय फियाबा अमो जे कताल चरायरो जरा ऑनलाइन पेमेंट खायनायनि मुसुमनाय बर'नि बागै ओ फेसिलिटी रजाखा जे आगे नि मैनुअल मेथड तंनाय अबो चलगुनि तंग्रानाय फियाबा जोंनि और तांनाय रंनि दै बिजिएस नै अ जागा स्कैन खायनाय पेमेंट खायनाय दै सुइप मेसिन दङो सुइप मेसिन नि बिसिं दैबो जों पेमेंट खायमानाय बे एक सप्ताहनि बिसिंनि कास्टमाइजेशन थनाय जत दैफ्रा हास्टेनि खुमलुं पार्कआव हानाय हिंखागे नव तंद दैनो ओ QR कोड नि बिसिं दै पेमेंट खायो टिकेट बुकिं सॉफ्ट कॉपी मोबाइल लै फैयो और हाफायो माने हिंगे जरा हार्ड कॉपी ना हिंगे अ जागा हार्ड कॉपी नाय माने फेबा सॉफ्ट कॉपी निनि मोबाइल लो अवेलेबल ओंगै थानाय हिंगे नों सारा त्रिपुरानि जत त्रिपुरा सारो बा जत त्रिपुरानि जनगण खुमलुं पार्क नायनायनि फायखा हिंगे नव तंतै बर' QR कोड नि बिसिं दै पेमेंट खायो बुकिं खायो पहले बिसिनि नो मोबाइल लो सॉफ्ट कॉपी दै फैयो और एंट्री नानि बागै फैयो माने हिंगे ताबो जे चले तंगनि हार्ड कॉपी और जगह चिन काउंटर माना फायो टिकेट नि बागै एडवांस बुकिंग फाइनानि बागै और फायो फिराव माथांगो ओला मा फायो जो म हाई सिस्टम पालो करि थाखाने न आगरतला तंगै साब्रम तंगै मिनि जेफा जगह तंगैनो बुकिं खायमासने ओम हाई ताव HDFC बैंक नि बिसिंति ओम फेसिलिटी रजाखा जोंनि TTADC नि कैसे अकाउंट हानाय नखांके ओम सिमिया सुदु इको पार्क और मिसिमिया लॉन्ग ट्राई इको पार्क हानानि बागैबो ओ फेसिलिटी तंनाय दैबोसिनि एडिसिनि जेकुनु सामंनो बुकिं खायनायनि बागै जेमन हॉल बुकिं खायनायनि नारवाय तंथाय नुवाय हॉल बुकिं खायनायनि बागै ऑनलाइन पेमेंट खायमानाय नों ओ जागाव नारवाय तंथायव नों एडवांस बुकिं खायमानाय और थुफायनायनि बागै ओम हाय फेसिलिटी और नि बिसिं रजानाय फेयाबा ताबाव ओमनि कास्टमाइजिंग याखै एक सप्ताहनि बिसिंनि कास्टमाइजिंग थानाय नों बो हॉल बुकिं खायनाय बो खुमलुं पार्क नायनो हिंगे नों सिलेक्ट खायदि नों तैबो और कार पार्किंग नि ओम बतंनाय और जागा कार पार्किंग खायनाय बरनि बागैबो ओ जागाव नों सिलेक्ट खायदि कार पार्किंग नि फीस नै बाइक पार्किंग नि फीस नै नों ऑप्शन तंनाय आ जागा बे नों बाइक पार्किंग नि फीस नै और ऑप्शन माना हिंगे नोंनि सॉफ्ट कॉपी नोंनि मोबाइल लो अवेलेबल होनो जों आशा खायो जोंनि HDFC नि जे टेक्निकल पर्सनल दैबो डिटेल्स लासो सायखनाय बरनि बिसिंति दैबो सायमानाय फायनाय चाला जोंनि कास्टमाइजिंग माने परै नखराव गाहाम के सेवा माना होनो आं आशा खालायो दानि के जों
Awak teknologi ni coba teknologi baik gedalna ni nangnai sarat kiri prawa ang asak kayu umahai facility ko mana hene sini edisi hafang kami ya golok sing umahai kaca otadunik je sumija mawani nangnai no sing tabau rona ni sakari ko. Belakang hambai jotong kurung baik.